बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा मा जाहोनाव रायजो राजाखौ थगायबाय थादों आरो मा थगायदों हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजाफोरखौ। गुबै बाथ्राया जाहैबाय थांनाय 2016 मायथाइनि 8 जुलाइ दानाव हाग्रामा महिलारि बिथाङा मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै एनअसि होनाय जादोंमोन आरो बे एनअसियाव हाग्रामा महिलारि बिथाङा बुंगासिनो दङ दि गोबां रायजो राजाफोरनि गेजेराव गोबां जौसांनिफ्राय आरो गोबां खौरांनि गेजेरजों बुंगासिनो दं एनअसियाव थाखानाय जा एसटिफोर बे एसटिफोरनि जेबो खहा जायालासेसो मोनद' हारिनो एसटि होनांगौ होननानै एनअसि हरनाय जादों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा थगायगासिनो दं। मानो होनना बुङोब्ला मख'नांगोन दि हाग्रामा महिलारिनि जा एनअसि बे एनअसियाव थाखानाय जा एसटिफोर बे एसटिफोरनि जेबो खहा जानो मोननाय नङा एबा खहा जायालासेनो होनांगौ होननानै जेबो लिरनाय एबा बुंनाय गैया। बे बाथ्राखौनो बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। आफादगिरि दिपेन बर' बिथाङा सोंथि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा रायजो राजाफोरखौ मानो थगायगासिनो दं बे समाव सोंथि खालामदों। मानो होनना बुङोब्ला जा हाग्रामा महिलारि बिथांनि एनअसि बे एनअसियाव दिनै जाबायदि हाग्रामा महिलारि बिथाङा थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जायालासेनो एसटि होनायाव जेबो अबजेक्सन गैया एबा एसटि होनांगौ होननानै बाथ्रा बुंदों। बे एखे बाथ्राखौनो मन्त्रि चरण बर' जा बिपिएफनि एमएलए जा रायजोनि मन्त्रि चरण बर' बिथाङाबो बुंदों थाखानाय एसटिआ जेबो खहा जायालासेनो एसटि होनायाव जेबो बुंनांगौ गैया एबा एसटि होनांगौ होननानै। नाथाय हाग्रामा महिलारिनि गोबां आगसि आगदानि दैदेनगिरिफ्राबो लोगोसे हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे समाव रायजो राजाफोरखौ थगायगासिनो दं। मानो होनना बुङोब्ला एनअसियाव जा हाग्रामा महिलारिनि एनअसि 2016 मायथाइयाव हरजानाय जा एनअसि बे एनअसियाव थाखानाय एसटिफोरा एबा थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जायालासेनो बुंनाय बेफोरबायदि जेबो बुंनाय एबा लिरनाय गैया। बे बाथ्राखौनो फिन आरोबाव बुंदों एबा सोंथि खालामदों हाग्रामा महिलारि बिथाङा मा जाहोनाव दिनै थगायगासिनो दं। दिनै बाथ्राया सोलायदों हाग्रामा महिलारि बिथाङा खौरांनि गेजेरजों बुंगासिनो थाखानाय एसटिफोरा जेबो खहा जायालासेनो मोनद' हारिनि एसटि होनांगौ होननानै सिगांनिफ्राय जों एबा एनअसि होखानाय जादों होनना बुंदों। नाथाय बे एनअसियाव बेफोरबायदि जेबो लिरनाय गैया। दुलाराय बर' फरायसा आफादनि जा रिजोलेसन बे रिजोलेसनाव लानाय बायदि जेरैबायदि थाखानाय जा एसटि बे एसटिफोरा जेबो एफेक्टिं जायालासिनो मोनद' हारिनि एसटि होनायाव जोंहा अबजेक्सन एबा रिजोलेसन लानाय जादोंमोन। बे रिजोलेसनजों एसेबो गोरोबा हाग्रामा महिलारि बिथांनि जा एनअसि। दानिया फैदो बिदिब्ला जा हाग्रामा महिलारि बिथाङा माखौ थगायबाय थादों होननानै माबोरै बाथ्रा बुंदों जों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथांनिफ्राय आबुङै फिन आरोबाव खोनासंदोनि। बे खोथाखौसो स्पष्ट बुंनांगौ जे एनअसिखौ 2016 जे हरदोंमोन बे एनअसियाव जे नोंथांमोना बुंबाय थादों जे सरकार आरो हानजाया मालाबाबो आथिखालनि ट्राइबेलखौ खति खालामनानै माने एनअसि हराखै होननानै। किन्तु जि एनअसियाव ट्राइबेल एफेयार्सनो हरदों जि एनअसिखौ हम डिपार्टमेन्टनि डाइरेक्टरनो हरदों बेयाव रोखायै लिरनाय दङ डाइरेक्ट बेयाव उइदाउट एडभार्सलि एफेक्टिं दा एक्जिस्टिं ट्राइबेल्स नाय खोथायानो लिरनाय गैया थोंजोङै एसटि होनांगौ होननायसो लिरनाय दङ। दा बेखौ मानो मिसा खोथा बुंनानै थगायबाय थादों आरो दाबो बुंगासिनो दङ जे जों एनअसि हरबावगोन जाय एनअसियाव माने बर्तमाननि एसटिखौ एफेक्ट खालायाबासिनो एसटि होनांगौ होननायनि लिरनायानो गैया थोंजोङै एसटि होनांगौ होननानैसो लिरनाय दङ। बेखायनो बिथाङा बेफोर खोथाफोरखौ बुंनानै लाब गैया।